Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ दिनैहाय जोङो दायो क'क्राझाराव थांगासिनो दख'ना सखना गाननानै ओमफ्राय नै आंजों लोगोआवहाय दङ ड्राइभारबो बेनो अनाराबो बेनो गारिनि ओमफ्राय लेडि गागा बिथांनि मुङा लेडि गागा नाम गोदान दोनलायबाय नामा लेडि गागा हलिउड सिंगारा बेयो ओमफ्राय दङ बिथिं नानि ओमफ्राय दङ आगै अनजना जों साब्रैजों थांगासिनो दायो क'क्राझार लोगो मोनगोन जायखौ लोगो मोननांगौ दङ जोंनि खाफालाव जायजों लोगो मोननायनि लिरनाय दङ गैयाबा गैया मोनगोन आरो गैयाबालाय गैयासै दायो जों थांगासिनो बङाइगावनिफ्राय अके स' जोंजों लोगोसे थुफाबाय थादो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसो नामा होनो थुदो होनब्रा बिदि होनलायनायानो Next year आवहाय आं सानगासिनो आरोना गारि बायनो फैसा गैया नालाय दुखिया मानसि जुदि बाइचान्स बायनो हामारोबा नानिया सालायगोन नालाय गारिखौ ओमफ्राय दा बे आगै सासेयाबो सालायनो रोंगोननो माबायदि सालायगोन देलाय देखायलाय तारमाने आं मिथिगोना मादि तारमाने आं मिथिगोना इदि सालायगोन आरोना आखायाव जानजिखौ मोनसे होनानै बिराद गाजालै ओमफ्राय आरो मा होनगोन ओमफ्राय आरो मा होनगोन ओइ मानबनि सान्दुं नै थांगासिनो ओमफ्राय नै सिगनेटआ बेवहाय आं खेबसेबो हाबफेराखै दे बङाइगावबो दा मोनायाव फैनांगोनलै ओइ गाबोन आंहा फट' सुट दं बेयावनो ब्राइडेल सुट ओमफ्राय दा मोनायाव फैनोसै जाजोबनांगोन बाल जाखावनांगौ माथो जिबना मोनसेल'सो इन्जय खालामनांगौ ना माथो होनो लेडि गागा मा होनो लेडि गागा On the way to Kokrazar Koi Tomar hata darin Komuno Sorry Primat Poli Nasa Balihadala Tomar Mori Komuno Aru Kumakena Basi Tumake Basi Na थाइनैसो बारा हरदे थाइथामसो बारा हरदे दे होमबा हा गौराङाव सुटिं दं सुटिं थेंक इउ आब' बेसेबां हरखो फैसाखौ 100 नङा बेसे फानसेयाव 300 थाखा जाबाय ओमफ्राय 300 होमबा फैसाया होनायले खमनाया जायाखै र गोदै नङाबा हले दुखु मोनगोन दे रायलां दे आरो मोजां गरब्रा नानि ये जानसै दे लेमदो नङा इसनि लकेसन मोनबानो थांनो हागोन ना क'क्राझार मोनफैमारबाय बिराद डेन्जार जोंना पाइलटआ जि खारहोखायो आब'मोन नोंसोरो थगाय हरबाय नामा कमलायालाय माथो गोदै नङा बारा मानो बिदि माथो कारिगावआवलाय जि गोदै कमला मोनोमोन मानो बिदि नोंसोरो भिडिअखौ नायदोबा हले बुना हरगोनलै आं हाव राइट साइड ना लेफ्ट नै गौरां पार्क मोनबाय बा मा जायगायाव शुटिं लाफैदोंलै बिसोरलाय क'क्राझारनि नै आंथ' मिथिया सिनायाबो दरजाया फांलाय नानि कमलाया हो नै बैयावसो शुटिं लागासिनो बिसोरो नै बैयावसो लागासिनो ओमफ्राय नै दिनैनि शुटिंनि हिर'इनानो जाहैबाय मनालिसा किउटी पाइ ओमफ्राय एकदम किउट एन्ड हेन्डसाम एन्ड स्ट्रं आगै सोरां नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन खानाय गोजा होननाय एलबामखौ जेडि प्रडाक्सनावहाय आरो लोगोसे जोंनिखौ साननैसो उनावहाय होगोन बेखौ
नायग्रोबानो जाबाय खानाय गोजाखौ ना मा होनो आरो नों दिनै जि बालुलु नामा कार्टा फैनो होननानै दासो आंखौसो लाबाय थागौ माने ओरैबो सोरनिबा थंहोसोना सोफैदों नामा समाया समाया देलाय बायखाया सोरनिबा थंहोसोना सोफैदों नामा समाया समाया देलाय बायनाय बे नोंनि मानो थांनो न'आवलाय न'आव थांनो होआ ना नायलाय मेकआप फोना फैदों नालाय ओमफ्राय दा मेकआप फोना जेबो फुनखायाखै दा लटासल' फोनो होयो लटास नेचारेल बिउटि नोंलाय मा फोनना फैदो दिनै लटास जेबो फोनाखै दे स्ट'रा मा फोनदो बिराद सिम्पोल माबा खालामो मुलि होनानै नै नायलाय स्ट'रा प्रेम गुटि होनो बेखौ प्रेम गुटि गोसथोनायखौनो मोनाखै सासेबो प्रेम गुटि जाबाय दे मोजां मोनबाय नायदो नै रायजोबो प्रेम गुटि नै जोंना पाइलटआ नानिया बिराद बिजि मबाइलाव मासे बिजि नोंलाय आगैयाव जोंना जि लाजियोब्रा फट' उथिनायाव एक्टरजों फट' उथिनायाव एक्टरखौनो सिनायनो एक्टरा होफैयो दै फालतु जाला दिनैनि शुटिंनि जाय सिंगार बेखौ इन्ट्रडिउस होनोसै आङो नैबेनो सिनायो माखासे सिनायो आरो सिनायबावगोन लासै लासैनो बयबो नोंथांमोना अननाय होबानो जाबाय सापर्ट होबानो जाबाय ना माने फेमासखौल' फेमास बानायबाय थानाङा लाइक टेलेन्टखौ फेमास खालाम नों दिनै बेलेग मास्क गानबोनो हायासै बेलेग डिजाइननि गानाखै ब्लेकजों दंमोन ओमफ्राय मिलायाखै ड्रेसजों ओंखायनो मिलायैखायनो आं बेखौनो गानबोबाय गाबोन गानसै नियनजों ब्लेक गाबोन बेलेग गानबो दे गाबोन आं बेलेग नुगोन होननानै आसा खालामबाय थेंक इउ गासिखौबो बाय बाय दे थांसै आं खोनायाखै बिसोरो औ थांसै ससुरबारि रेजा मुवामि थांसै नङा गाबोन ब्राइडेल फट'शुट दं थांसै दा बाय बाय माबायाव सिगनेटआव ओमफ्राय आंहा एसे खामानि दंमोन बेखायनो आङो शुटिंआव थाबाय थानाय जायासै फट' शुट दंमोन आंहा नेक्स्ट डेआव ओमफ्राय बेखौनो एसे डिसकास खालामनांगौ दंमोन ओमफ्राय नै दायो सिगनेटआवहाय हाबफैबाय ओमफ्राय हाबफैनानै बे आगैयाबो लोगो हमनो होनबाय नालाय ओमफ्राय लोगो मोनबाय बे आगैखौबो ओमफ्राय नै दसे फ्रेश जानानै डिनार खालामनो फैबाय सिगनेटआवहाय ओमफ्राय आङो सासे आगैखौ मिट खालामदोंमोन लोगो मोनबाय बेवहायनो ओमफ्राय बिथाङा आंनि बिराद मोजां मिमिक्रि खालामो बेखौनो आङो बिथांखौ इन्ट्रडिउस होनानै मिमिक्रिखौ खालामनो होगोन फै नै बेनो फेसबुकआव साननैसो सिगां बिराद आंनि मिमिक्रि खालामनाय नुदोंमोन ना गोबां मुभिफोरावबो दङ नोंथांमोना नुदोंबा एसे गोसोखांफिननानै मिथिखागोन दा उन्दैना बारा ओंखारथ'वा बियो दे बुंदो एबार आंनि इन्ट्र'खौ हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायबावनाय थाबाय स' दिनैनि गोदान भिडिअआ आं नै आब' गेमस्रिजों मिट खालायनो फैदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै एखे जाथारोथ' मादि रोंनायगो खेबसे खेबनै नायनायावनो गोसोआव थाबाय ना माने ब्लग नायबाय थाबाय आरोना ओमफ्राय बिदिनो आब'आथ' माने ब्लग होबाय थायो आरोना आपल'ड
आंबो नायबाय थायो माने होनाय लोगो लोगो ओमफ्राय बेयावनो माने हारसिंनो अट'मेटिक माने गोसोआव थालांबाय आरोना